हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै आरो गोदान ब्लग लाबोलायबाय आरो ओमफ्राय दखानाव ओरैनो दं आरो दा मानसिबो गैया नालाय ओमफ्राय आं दा मा मावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो माने दखानाबो इफोराव एसे गाज्रि जानानै दं आरो बेखौ आं मावनो नागिरदों दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नै आं बेखौ मा खालामनो नागिरदों साननैयावनो माख्राया ओरैबायदि सोङो माने मानसियाबो बेबायदि खामानि मावस्लाबनो हाया भगबानानो सानस्लाबनो हाया आरो बिसोरसो नै फथाफोराबो जोबनानै दं बिहरदोंमोन होफैग्रा बोरायनाव होफैथ'वाखैनो दाबो बेफोरखौ एसे हुगारस्रांनानै साफा खालामसै आङो मैला जानानै थाजोबो दा बिराद थुला फैयो थुला फैथावा बायदिबाबो मैला जाना थांजोबो फुल्ला फुल्लि थुला गोजा
जोबथ'लायबाय आरोना खामानिया ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर बाय बाय